इन्टारनेशनल वमेन डे हिसाबै जोङो बरपेटा डिस्ट्रिक्ट BPF नि दैदेननायाव वमेन BPF नि दैदेननायाव जोङो माखासे हाबाफारि खालामदों आइजोफोरनि दिन हिसाबै जों जोबोद गोग्गाथाव जों बेबादि हाबाफारि जों लानो हानाया आरो फैगौ दिनाव आइजो हिसाबै जोंनि दायबद्धता मावनांगौखिनि समाजनि प्रति रायजो राजाफोरनि प्रति आरो आइजोफोरनि प्रति माखासे मावनांगौ दायबद्धतानि सायाव जोङो गुवारै सावरायदों आरो बरपेटानि आइजोफ्रा दिनै जोबोद गोजोननाय मोनसे खोथा फोरमायदों जोंनि BTC नि सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माखासे आइजोफोरनि जौगाथायनायनि आइजोफोरनि आथिङाव गसंथा होनो हानायनि माखासे हाबाफारि बिथांमोनहा लादों सेल्फ हेल्प ग्रुपनो साबलम्बिता खालामनायनि नामाव 15,000 एककालीन आर्थिक साहाय्य होनाय आरो बिभिन्न दखान फाहार होनानै जानाय आइजोफोरनि थाखाय एककालीन 10,000 टाकिया फैसा होनाय बेफोरबायदि खामानि आइजोफोरनि रिलेटेड खामानि जौगाथायनायनि खामानि मावफुंनायनि प्रति जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बे फैगौ दिनाव आंबो सासे आइजोनि मावथि जानानै आइजोफोरनि न'खरनिफ्राय आइजो मावथि जानानै समाज सिबियारि जानानै आङो आइजोफोरनि थाखाय खामानि मावफुंनो हानायनि आरो मावगोननि माखासे थांखि आरो हाबाफारि जोङो लानो थाखाय जों सिद्धान्त लादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों